दिनै भगतपारा प्राइमारि आरो मोदैबारि प्राइमारि जोंनि मोदैबारि ब्लक कमिटिनि सिङावहाय थानाय जिथु वमेन विंफोरनि मोनसे जथुम्मा जादों। बेयावहाय सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन मथेहाय दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जाहैबाय भगतपारा आरो मोदैबारि ओनसोलनि बे माजगामियावहाय। गोबांथार महिलाफ्रा, आइजोफोरा बाहागो लाफैदों। जोंनि महिलाफोरनि जौगाथायनि थाखाय जोंनि इउपिपिएल दला मा मावगोन, मा मागोन, स्पेसियेलि महिलाफोरनि थाखाय मा मा बेबस्था दं, बेखौ जोङो महिलाफोरनो गुवारै खेंफोरथिना होनो थाखाय इउपिपिएल दला मोनसे महिला समार' बा महिला मास गेदारिं खालामनाय जादों। बेहाय मोननै प्राइमारि दं, भगतपारा प्राइमारि आरो मोदैबारि प्राइमारि। बेनि उनावहाय नैथि दिनैनो आरो मोनसे मिटिं दंबावो बालिपारायावहाय। बेहाय मोनब्रै मोनबा प्राइमारि लोगो नांनानै बिथांमोनहा अर्गेनाइस खालामगासिनो दङ। दिनैनि मिटिंनि थांखिया बेनो मोनसे प्रस्तुति मिटिं आरो इउपिपिएल दोलोआ स्पेसियेलि महिलाफोरनि थाखाय मा मा बेबस्था खालामनाय जादों, महिलाफोरनि जौगानायनि थाखाय महिला हबलिकरन एबा महिला आर्थिकभाबे जों माबायदि खालामनो हायो, बिटिआर सुक्तियाव स्पेसियेलि महिलाफोरनि थाखाय मा मा मावनो गोनां खामानि दं, बेफोरखौनो दिनैहाय जोङो महिलाफोरनो गुवारै मिथिसार होनो थाखाय नैबे मेलखौ खुंनाय जादों। लोगोसे इउपिपिएल हिसाबै स्पेसियेलि महिलाफ्राबो जोंनि 50% नागरिक हिसाबै जोङो बिथांमोनखौ एंगारनानै जोङो हाबाफारिफोरखौ मावनो हाया। दा बेनि थाखायनो जोंनि बिटिसि ओनसोलनि एबा बिटिआरनि गासैबो महिलाफोरखौ खावलायनो सानदों जे जोङो दोलै नोगोरै जों इउपिपिएल दलाव जगदान खालामनानै गोदान सरकार दानायनि आरो बिटिआरखौ गुवारै दाफुंनायनि मोनसे थांखिजों इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो मावगासिनो दङ। आरो महिलाफोरनि आफादगिरि बिथां बिना गयारि बायदेवनि दैदेननायाव बे मेल मिटिङा जागासिनो दं, खुंजागासिनो दं। आरो जोङो लाख लाख हाजार हाजार महिलाफ्रा जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जागासिनो दङ। मोदैबारि समस्थियाव जोंहा बारग' इएम जगदीश सरकार दंमोन। दा बिथांनिफ्राय परिबर्तन नागिरनानै रायजोफ्रा उन्नति नागिरनानै देग्लाय आंजों माने जों इउपिपिएल दलजोंहाय जिउयै माहामै बिथांमोना मावगासिनो दं सोलायनायनि थाखाय, उन्नतिनि थाखाय। लोगोसे जोंहा इउपिपिएल हिसाबै जोंहा गोबां रायजो राजानिफ्राय सहारि मोननायनि खार'ना जाहैबाय जिहेतु एबसुनि दीर्घदिनिया बड'लेण्ड आन्दालन, एनडिएफबिनि दीर्घदिनिया जेनेबा अस्त्रनि आन्दालन, बे आन्दालनफ्रा 2020 मायथाइ 27 जानुवारियावहाय मोनसे बिटिआर सुक्ति जानानै थांबाय। आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय बे जोंनि बड'लेण्ड आन्दालन आरो एनडिएफबिनि समस्याबो जोबनानै थांबाय। जों बुंबाय बियो मोनसे सान्थि सुक्ति आरो जोंनि गेजेराव हान्थि फैबाय आरो हान्थि फैबाय जेथिया उन्नतियाबो फैसिगोन। दा बेखायनो रायजो राजाफ्रा लुबैदों उन्नति फैनायनि खोथाखौ आरो बिटिआरखौ गुवारै इमप्लिमेन्ट खालामनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। नैबे बोसोरावहाय स्पेसियेलि रायजो राजाफ्रा बुहुत साग्रिद, बिथांमोना थाखा फैसाजों बायजानाय नंला। आरो जों गामि गामि हाबनानै जों बेखौनो मोनदों जे रावबो माने जगदीश सरकारनि प्रलबनाव बा बिपिएफनि प्रलबनाव रायजो राजाफ्रा गैला। बिथांमोना थारैनो सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ लुबैनायनि थाखाय दिनै हाजार हाजार महिलाफोरा नैबे मिटिङाव बाहागो लादों। बेनो जोंनि मोनसे सिगनिफिकेन्स। स्पेसियेलि जोंहा इउपिपिएल हिसाबै एजेन्डा दङ, जिहेतु बिटिआर सुक्तियाव मोनसे हंस्थापननि बाथ्राफोरा मेनसन खालामनाय दं। जिहेतु थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मात्र ललिपप आरो थक बन्सना खालामबाय, 5,000 10,000 होननानै महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बायखांबाय। नाथाय जोङो दिनैनि बे इलेक्सनाव जोङो महिलाफोरखौ बायनायनि खोथा बुङाखै। महिलाफ्रा माबायदि एस्टाब्लिश जानो हायो, आर्थिकभाबै इक'नमिकेलि माबायदि जौगानो हायो, बेनि थाखाय जोङो बिटिआर रुरेल लाइभलिहुड मिसननि अधीनाव महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रेजिस्ट्रेसन खालामगोन। आरो बिथांमोनखौ जिहेतु जोंनि बिटिआर सुक्तियाव लाइभलिहुड मेनेजमेन्ट इनस्टिटिउट दङ, थांना थानायनि माबायदि जिउ खुंनायनि माबायदि राहा लामा मोननो हायो बेनि बागै ट्रेनिं सेन्टार दं। आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो ट्रेनिं होगोन। बिथांमोना बिभिन्न स्किमाव ट्रेनिं लागोन आरो ट्रेनिं लानायनि उनाव बिजनेस एस्टाब्लिशमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो 1 लाख रां खरि। माने गासैबो महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों आर्थिक साहाय्य होगोन आरो बिथांमोना खामानि मावनो सुबिदा मोनगोन। आरो जोंहा मोनसे बिटिआर सुक्तियाव मेनसन खालामनाय दं, ग्राम्य उद्योग, माने भिलेज कटेज इन्डास्ट्रि। जों बेखौ मुभमेन्ट, माने आन्दलन खालामनो नागिरदों, जागायजेननो नागिरदों। 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव तथा 15 बोसोरिया बिपिएफ सरकारनि दैदेननायाव जोंनि मोदैबारि समस्थियाव 98% गामिनि लामाफ्रा जौगाखाङाखै। अकल 2% लामाफ्रा बहाबा सिसि ब्लक जादों, बेबो आधा, ब्लेक टपिं जादों, बेहायबो आधा। नाथाय बहाबा बहाबा पिएमजिएसवाइनि लामा जादों, बेहाय जोंहा बिटिसि सरकारनि जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया। बे असम सरकारनिफ्राय खालामदों। नाथाय बिटिसिनिफ्राय 98% लामाफोरा गाज्रि। जिहेथु बे जोंनि मोनसे चेलेन्ज आरो इउपिपिएलनि मोनसे मावनांगौ हाबा, बेखौ आं रायजो राजानो प्रतिश्रुति होदों। 98% लामाखौ जों माबायदि मावनो हायो। गोग्गो लोंग्रा दै आसनिनि जोंहा बुहुत फेलियर जाना दं बिपिएफ सरकाराव। जों बेखौ माबायदि रेन'भेसन खालामनानै रायजो राजानो गोग्गो दै लोंहोनो हायो, बेनि जों मोनसे प्रतिश्रुति होदों। लोगोसे जोंनि बानपानि समस्या, जोंनि मोदैबारियाव नवा नदि दं, नवा दैमा आरो कलसि दैमा दं आरो बिभिन्न दैमा दं। बे दैमाफोरनि थाखाय जोंहा गरा खहनियानि समस्या दं आरो बानपानिनि समस्या दं। बेबो जोंनि मोनसे मेजर इसु। दा बेखायनो बेखौबो जोङो, जिथु बिटिआर सुक्तिनि गेजेराव जोंहा मोनसे दफा दं, जेयाव असम सरकारा प्रतिश्रुति होदों, बे दफानि गेजेरजों जोङो गरा खहनियाखौ जों रैखाथि होनो हागोन आरो दैमानि माथावरि बानायनानै बानपानिनिफ्राय जोङो रैखाथि मोननो हागोन। आरो गोबांथार जोंहा सामाजिक जेंनाफोर दं। बे जेंनाखौ जोङो इउपिपिएल दोलोआ, आं सासे बिजाथि महरै दैथायहरजायोबा बे 5 बोसोराव आङो 100% नङाबाबो 90% सुफुंनो थाखाय आं दायबद्ध, माने रायजो राजाखौ आं प्रतिश्रुति होबाय।